खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 जानुवारि बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआव बायदि साननाय हनायफोर सोमजिनो हागौ, साननायफोरजों जिंगासिगोन। वृष राशि। जिउआव माबा मोनगोननि आसा दं, गोसोखौ जोबोरैनो खुसि मोनगोन। मिथुन राशि। आसा खालामना थानाय सिमाङा जाफुंनाय नङा, गाज्रि सानजागोन। कर्क राशि। गिदिर बिबाननि थाखाय सायख'जानो हागौ, गोजौ थाखोनि मान मोनगोन। सिंह राशि। फालांगि बिथिङाव मोजां सान, रांखावरि आरजिना लानो हागोन। कन्या राशि। सोरजोंबा नांलायलायनाय जानो हागौ, दावराव दावसिनि गेजेरजों साना बारलांगोन। तुला राशि। गावनि रागाखौ दबथायनो हायै जानो हागौ, रागायावनो मुवा खहा जानो हागौ। वृश्चिक राशि। रंजा खुसिजों साना बारलांगोन, दावबायनायनि सान जागोन। धनु राशि। नोंथाङा गिदिर खैफोदनिफ्राय रैखा मोननो हागौ, लामा हान्थिनायाव सांग्रां जानांगोन। मकर राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, गोजोन मोननाय नङा। कुम्भ राशि। समाजनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन, गोसोआव साजा मोननो गिखांनाय सोमजिगोन। मीन राशि। गोसो हमथाना खामानि मावनांगोन, गोबां जेंनाफोर सोमजिनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।